Good evening, sir. Hot मोसौफोर सोर खोन्थानाय नोंसिनिलाय दा गुड आफ्टारनुन गुड इभिनिं जानाय जाबाय खोन्थादोंलै अ नोंसा बाबाया होननासो खोन्थायो नोंनो साला सुवाद सारलै नों मा खोमायाव गानग्राखौ गोदोनायाव माला गानना फैबाय थायोलै सार औ सारा लान्थाथानो खानायबो गैया माबो गैया बिनि सायाव बेलसो गानना फैबावोलै साला मोसौफोर नोंसोर आंनि खानाय थख्लाखौसो नुबाय गोदोनायाव माला गाननायखौसो नुबाय मेगनानो मोननै गाहाम दं नुगोनथ' आरो सार ओइ सामब्राम नों सिखारलाय माबा सोंगोनलै साराबा अ सार बारा गोरा सोंना दै बांद्राय गोरा सोंब्ला आं खिनो ओंखारो आख' सोर हायो बुं महात्मा गान्धीनि खानायाबो गोबिरलाङो सार इमान गोरलै कुइसनखौ सोङो आं हायोलै इखौ दे बुंलाय सार बिसोर माथामखौ बुंनो होग्रोलै बिसोर बुंखांबासो आं बुंगोन महात्मा गान्धीनि खानाया सार खोलाथिं बिरलाङोलै आंनिबा महात्मा गान्धीनि खानाया साहाथिं बिरलाङो सार महात्मा गान्धीनि खानाया आंनिब्ला जायगायावनो थाबाय थायोलै दे सामब्राम नों बुंदो एबार सार महात्मा गान्धीना खानायानो गैया ओंखायनो जेरावबो बिरलाङा करेक्ट एन्सार सार आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनो हागोन ना सार येस हागोन सार किन्तु नों बे एन्सारखौ हायाबा नों नामखौ आलु मास्टार दोनगोन दे मोदोमाव बिखायाव सिरो मा दे सार आंखौथ' रावबो बिखाखौनो सेरफायाखै मा एन्सार जाखो बेले है सार नों हाखायालै हाखाया नोंनि नामा दिनैनिफ्राय आलु मास्टार थाबाय आया गथ'फ्रा ओइ गथ'फोर अबाव थांगोन नोंसोरलाय